हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो जथाय रादाब लाबोदों 22 जानुवारिनि बेलासि 4नि। दा बेयाव मा दं नोंथांमोना जोबजासिम नायलांबा नुनो मोननाय जागोन। गासैखौबो नायखांनायनि उनाव नोंथांमोना डिसक्रिपसनाव खेबसे चेक खालामनो हागोन आरो गोनो गोथो मोनदोंबा बेयाव थानाय लिंकफोरनि गेजेरजों नोंथांमोना खेबसे नायनो हागोन। नुनो मोनदों सुबुंखान्थि सानावनो मोनसे दुखुनांथाव रादाब। दान मोननै सिगांनिफ्रायनो सरकारा जाबसिनना होनाय आबादारि बिलनि हेंथायै सोमावसारबोनाय आबादारिफ्रा दिनै दिल्लीनि लाल किल्लायाव हाबफैबाय आरो दुखुनांथाव बाथ्रादि बेयावनो आबादारिफ्रा गावसोरनि फिरफिलाखौ दिखांनानै होबाय जाय हादरनि माहारियारि खान्थिखौ लाजिफोनांदों। फारसेथिं जाय जायगायाव उदांस्रि सानावनो माहारियारि फिरफिलाया बिरोमोन बेयावनो बिरहोनाय जाबाय। सुबुंखान्थि हादरावनो सुबुंखान्थि सिफायनाय आबादारिफोरनि बे इनाय हाबायाव दा सरकारा मा राहा लागोन समासो फोरमायसिगोन। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन ISRO एबा इन्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेसना आसामाव मोनसे मिरु गायसननो बिथांखि लादों। खौरां मोननाय बादिब्ला बे मिरुखौ गुवाहाटीनि आमिनगावआव खालामनाय जागोन। मख'जाथावदि बे मिरुआ भारत नाङैनो 23थि मिरु जागोन। गोजोनथाव बाथ्रादि क'क्राझार सोहोरनि साखाथि थिथागुरि गामिनि मुंदांखा अमा फिसिगिरि राहुल नार्जारिनो बान्था होदों। खौरां मोननाय बादिब्ला दिनै क'क्राझार जिल्ला खुंथाया बिथांनो साबसिन अमा फिसिग्रा आबादारि महरै बान्था होदों। गाबोन 27 जानुवारियाव खालामनो गोनां आसाम बन्द'खौ दिनै दुलाराय आसाम मटर श्रमिक गौथुमा बोखांफिनबाय होनना टाइम 8 खौरां बिजोङाव फोरमायनायखौ नुदों। बिटिआरनि मोनब्रै जिल्लानि मादाव मोनथाम जिल्लायाव गोदान सोहोरफोर फोसावदों। बेफोर जादों बाक्सायाव दङ तामुलपुर, मुसलपुर आरो बरमा। बेनिफ्राय उदालगुरि दङ कालाइगाव आरो खैराबारि। बेनिफ्राय दङ क'क्राझाराव दङ दतमा आरो बावरागुरि। बे गासै मोन 8था जायगाखौ सोहोर हिसाबै गोदान सोहोर हिसाबै फोसावनाय जाबाय आरो बेनियाव मानि थाखाय फोसावनाय जायो एबा गोनांथिया मा बेफोरनि सायाव खौरांगिरिफोरनि सोंथियाव प्रमद बर' बिथाङा फोरमायदों दि माखासे नोगोरनि थाखाय आलादा मोनथायफोर मोनो आरो नोगोर जौगाथायनि थाखाय आलादा माखासे मोनथायफोर मोनो। बेफोर मोनथायफोरखौ मोननो थाखाय आरो मावफुंनो थाखाय आरो ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय बेफोरखौ खालामनाय जादों। दिनैनि सुबुंखान्थि सान फालिनायाव दिल्लीयाव आबादारि आरो खुंथायजों मोगा मोगि जानायाव गोबां जेंनाफोरा नुजाथिगासिनो दङ। बेनिनि गेजेरावनो दासिम सा 83 पुलिस बिबानगिरिफ्रा गोब्राबै जोखोम जानानै दङ होननानै खौराङाव फोरमायदों। गोजोनथाव खौरांदि बड'लेण्ड सिंगिं सुपारस्टार सिजन 1नि थामथि खोलोबखौ बाक्सा जिल्लानि बरमा हिन्जावसा गोजौ फरायसालियाव फैगौ 31 जानुवारियाव खुंनाय जासिगोन होननानै बुंदों आरो बाहाय बिथांमोना फोसावदों दि आसामनि गासैबो जायगानिफ्रायनो गासैबो हारि माहारिफोरानो बेयाव बाहागो लानो हागोन होननानै बिथांमोना फोसावदों। दा बेखिनि एसेनोसै, गोजोन्थों।